बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै माखासे रां लुबैया सोद्रोमाफोरा रांखौ नोजोर होनानै जेखि जाया राजखान्थि हान्जायाव हाबदों, माला गानदों। साननै सानथामनि उनावनो गुबुन राजखान्थि हान्जाफोराव सोलायनानै हाबफैफिननायखौ नुनो मोनजेनबाय। ब्रै नं जमदुवार बियाबनि बहरपुर प्राइमारिनि सेंमारि गामियाव उइलियाम नार्जारिनि दैदेननायाव थांनाय 2025 मायथाइनि 23 मार्च रबिबाराव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनिफ्राय गासै 12 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव हाबदोंमोन। सा 12 सोद्रोमाफोरनि गेजेराव सासेया साननैनि उनावनो एबा दिनै इउपिपिएल दोलोआव गिदिंफिनबाय। बेनो जाबाय बहरपुर प्राइमारि बाथाबारि गामिनि रां लुबैया पूर्ण मोसाहारि। रां लुबैनानै थगायनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनाय पूर्ण मोसाहारिया दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफिनबाय। बे समाव सरकाराव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव रां आरो जेबो सुबिदा मोनैनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बिदाय होखानाय बुंग्रा रां लुबैनानै थगायनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनाय पूर्ण मोसाहारिया दाखालि रबिबार आरो दिनै बुधबाराव मा बुंदों रायजोफ्रा खोनासंनानै ला। नोंथाङा दिनै गावनो गोसो जानानै बिदिखौ फैखाबाय। गाबोनहाय इउपिपिएलनि मानसिया सोरबा नोंथांखौ माबा मोनसे बुंनानै थांफिनगोन नामा? आं थांफिननो होननानै जइन जायाखै। मानो होनोबा आं जा मोन्दांथिखौ मोननांगौ मोनखाबाय आरो आंनि गोसोआ बेबायदियाव गैला। बेनो जोबथा बिदाय होबाय आं इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला। दे उनाव मोनगोन लासैबाबो माबा मोनसे फिथाइखौ मोनजागोन होननानै बुंदोंमोन आरो बिसोर खोथा होदोंमोन। नाथाय आंखौ दा नायस'ना नुबाबो मोजां रिसपेक्ट होआ अब्लालाय बोरैथो सोरथो मोजां मोनो। बेनो जोबथा बिदाय होबाय आं इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला। आंखौ थारमानि थाखानि लब देखायदों आरो जोंनाव फैबा 5,000 होगोन फै जयनिं जाहैनि होननानै। आंबो जाम्बुरि दखानावसो फैदोंमोन। लामायाव लोगो मोननानै लेंलांफादों आरोखि फैदो बेवहाय जयनिं जाहैनोबा 5,000 थाखा होगोन होननानै। लास्ट बाराव बिसोर मा खालामखो 200ल' हरनानै थिनहरबाय। बबे जायगायाव जयनिं जायामोन? जयनिंआ सेंमारियाव बिपिएफ दोलोआव जयन जाहैदों। बिपिएफ दोलोआव जयन जाहैदों। गोसो जाना जयन जायो? गोसो जानानै जाखायाखै। आं गोसो गैखाया। आं आगोलावबो इउपिपिएलआवनोमोन नालाय आरो दासिमबो थागोन। बे थाखानि लब देखायनाय आंहाबो एसे गोनांथि जादोंमोन नालाय थाखा, बेनि थाखाय आं बिसिनि लबावहाय थांफ्लांनाय जाबाय। हारि आरो राजखान्थिखौ गोथौ सिन्था खालामनो एबा साननो रोङै रां रुफा आरो माबा मोनसे लुबैनानै बेबादि राजखान्थि हान्जाखौ सोलायग्रा सोद्रोमाफोरखौ राजखान्थिनि आरो हारिनि मोजां खामानि मावगोन होननानै साननो हागोन ना रायजोफोर?